खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरि लानानै फैदों। शायरिखौ दैथायहरदों आंनिनो लोगो ट्विंकल दैमारि। बिथाङाबो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसेनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामलांगोन। दानिया फैदो बिथांजों हरनाय शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। फोथायखेबस'बो नङा आं, जेसेबांखि नों साना। थगायसुलिबो नङा आं, जेसेबांखि नों बुङा। नेबायबो थादोंमोन आं नोंनि गिदिंफिननायखौ, नाथाय बेसेबांबा गोबावनिफ्रायनो सुजुखाना दोननाय सिमांफोरखौ हरखाबै बारनाय बारजों बुखारहरबाय। बेनोमोनदि नोंनि नुहोनाय सिमांफोरा, बेनोमोनदि नोंनि समाय लानाया। गोजोननाय थाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ मोजां मोननानै जुदि शायरि हरनो गोसोबा अनलि आंनो लाभ शायरि, सेड शायरि, रमान्टिक शायरि बेफोरबायदिल' हरबानो जाबाय। गुबुन दस्रा पएमफोरखौ हरनो नाङा। आं आवरायनायाव एसे उसुबिदा मोनो। आं डिसक्रिपसनाव फेसबुकनि लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना अनलि आंनो मेसेज खालामबानो जाबाय। डाइरेक्ट मेसेज खालाम दे।